गसाइगावनि हाब्रुबिलाव आइजो बिपिएफनि सांग्रांथियारि मेल। गसाइगाव जिल्ला आइजो बिपिएफनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै दिनै गसाइगाव सोहोरनि सिङाव थानाय हाब्रुबिल कमिउनिटि नब्लाङाव गसाइगाव जिल्ला आइजो बिपिएफनि बानजायनायाव गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय गासै मोनबा ब्लकनि आइजोफोरखौ लानानै दिनै आइजो बिपिएफनि सांग्रांथियारि मेल जानानै थाङो। गसाइगाव डिस्ट्रिक्ट आइजो बिपिएफनि लिंथुमनायाव मोनसे सेमिनार जानानै थाङो। बाय सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांनि मोनसे निर्देश दंमोन जे आइजोफ्रा सारा 10टा डिस्ट्रिक्ट दङ पलिटिकेल पार्टी हिसाबै बेहाय गिदिंनांगौ। दा फैनानै दिनै गसाइगाव जों सफैबाय। बेनिफ्राय बिनि उनाव गाबोन फरबटजरा बेनो जोबथा। दा बे हिसाबै जों आइजोफोरखौ खबर लादों जे बिपिएफ राजखान्थि दोलो हिसाबै आइजोफ्रा मारै दं, प्राइमारि कमिटि ब्लक कमिटिफ्रा बोरै दङ। दिनै बेहाय गसाइगावआव मोनबा ब्लक महिला बिपिएफफोर दङ। दा बिनि गेजेराव गासिबो फैजोबदों आरो गोबां आइजोफ्रानो बाहागो लादों। 300निबो बारा आइजोफ्रा दिनै बेहाय बाहागो लादों आरो जोबोद मोजां आरो गोख्रों। दासिमाव माने बिपिएफ हिसाबै माबायदि थासारियाव दं होननानै सानो? बिपिएफ राजखान्थि दोलो हिसाबै आइजोफ्रा गोख्रों। आगोलाव जेरैबायदि खामानि मावदों आइजो हिसाबै दाबो गोख्रोङै दङ, खौसेयै दङ। दिनै बेहाय गसाइगाव हिसाबै जमदुवार ब्लकनिफ्राय रेवरेवा बिथाङा बिपिएफनि भट लानानै देरहादोंमोन। बिथाङा थांदोंब्लाबो सासेबो वार्कारखौ लांनो हायाखै। दिनै बिपिएफैनो दङ। जिहेतु फैगौ लकसभा बिसायख'थिया साखाथियावनो, दा बेनिफ्राय बा मोननैबो बियाबाव बिजाथि गसङो नामा? बिपिएफआ मोननैबो बियाबाव क'क्राझार दरं उदालगुरि बियाबावबो हारसिङैनो बिजाथिखौ फसंगोन। बेहाय खुनु राजखान्थि दोलोजों लोगो लानाय नङा। आइजो माहारिनिफ्राय बेवहाय माने टिकेटनि माबा आसाबादि नामा? नैबे लकसभा इलेक्सनाव आइजोफ्रा बेबायदि टिकेटनि जेबो सानाखै। नाथाय टिकेट मोनाब्लाबो बा गेलेयाब्लाबो आइजोफ्रा दोलोनि जानानै आरो समाजनि जानानै आरो बे बिटिसिनि जौगाखांनायनि थाखाय जेसेबां पावारफ्रा दिनै थांफिनदों बेखौ गोदानै लाबोफिननांगौनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ फैगौ 2025आव आरोबाव बिटिसिनि चिफ बानायनांगौ खाथिराव गासिबो आइजोफ्रा खौसेयै खामानिखौ मावलांगोन। जिहेतु माने बानं क'क्राझार आरो उदालगुरि दरंआवबो माने मित्रजोनिफ्राय बिजाथि फसंगोन होननानै प्रमद बर'आ बुंदों। दा बे खेत्रआवहाय बिपिएफ हिसाबै माबाफोर जागोन नामा? माने कन्टेस्टआव जागोन नामा? बेबायदि सानो? कन्टेस्टआ थागोन। राजनिति जिहेतु मोनसे इलेक्सन जिहेतु कन्टेस्टआ थागोन। दिनै मित्रजोट एनडिए बिथांमोनहा गेलेगोन। बिथांमोनहा होगोन, बिजाथि होगोन। क'क्राझार लकसभा समस्तियाव इउपिपिएलनो हगारगोन जों बेखौ मिथिबाय थादों। आरो दरं उदालगुरियाव बिजेपिया गावनो होगोन। खारन बेहाय इउपिपिएल, बिजेपि, जिएसपि आरो गण परिषद बिथांमोनहा ज' जानानै होगोन। नाथाय क'क्राझाराव माबा मोनसे बेहाय जे एफेक्ट गोलैगोन आं बेखौ नुवाखै। खारन इउपिपिएलनि जे अबस्था, बिथांमोननि नंखाय थगायनानै मानसिफोरखौ प्रलबित खालामनाय आरो नंखाय खोथा होनानै सान्ति सुक्तिनि नामाव जेरैबायदि बिटिसि सुक्तिखौ बिटिआरनि नाम होनानै बिटिसि सरकारखौ स्क्रेप खालामदों, बेखौ रायजोफ्रा हमनो हादों। गोरों गोरा जायफोर फरायनानै थानाय बा फरायफुनाय हमनो हादों। गोरों गोराफ्रा जायफोर रिटायार्ड जाबाय साख्रिनिफ्राय, साख्रिआवलाफ्रा ओंखारनो हायाखै, बिथांमोनहानो लोब दिनै बाहागो लादों जे बेबायदिजों जानाय नङा, बिटिसिखौ जों रैखा खालामफिननांसिगोन। बे बेलायाव इउपिपिएलआ जे क'क्राझाराव माबा मोनसे गोख्रों खामानि मावनो हागोन जों नुवाखै। जोंनिल' बाथ्रा नङा, बरन्स गावसिनि जायफोर लोगो दोल बिजेपि, जाय गाहाय बिजेपिनिफ्रायबो बुंनो नागिरदों क'क्राझाराव एसे साननो गोनां जादों होननानै बुंनो नागिरदों। दा दरं उदालगुरि हिसाबै बिथांमोना केन्डिडेटखौ होनो हागौ। नाथाय आगयबारावबो बिपिएफनि भटजोंसो माने मंगलदै समस्तिया देरहादोंमोन। नाथाय दिनै दरं उदालगुरिया जेरैबायदि प्रतिशोधमुलक माने खिथेर होखारनाय बिपिएफआ गावनि माबाखौ समस्तिखौ रैखा खालामफिननांगौनि अभियानाव जेरैबायदि खामानि मावनायखौ जों नुदों। गासिबो थाखोनि सेलफ्रा सेलनि खामानिखौ मावदों। आइजोफ्रा आइजोनि, इयुथआ इयुथनि, दोलोआ दोलो।